Hello guys, welcome back my channel. आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायहरबाय आरोना आं माने फोथाराव थांनो नागिरदों आरोना मन्दिर गायसननो नागिरदों थ' बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो चलो नैबेयाव गायसनदों आरोना फोथाराव बेयाव थांसै र' जोंबो बारा गोबाव जायाखै आरोना गेस्टआव माने रायजोआव हाबनाया बोसोरसे जासिगोन बैसागु फैबा बोसोरसे जासिगोन आरो बेसेबां फुट लायदा बेबा बियो खय फुट 12 नामाथाय 12 बोसोर मोनजाबाय नै फरिखा जोबनायनि आलासि जाहैनोसैनो थफ्ला थफ्लि लाखाबाय बेगाव देलायबाय नै सानबैसे थागोनलाय दा बेबा थफ्ला जुगाखौ बेगाव फरिखा जोबनायनि थाहैयोनो सानबैसे थागोन नोंलाय सानब्रै इसे सानब्रैनि उनावसो फैगोन नों बरायबाय दानिया नै आलासि जाग्राया नै रेडि थफ्ला माबानानै नै बेखौ दोनहैनो ओंखारबाय आरो आं नै थफ्लालाय नैसो नै दोनलांनाय नंला आङो दानो माबार जुथागोन नानिखौ दोनहैनो नागिरदोंमोन आरोना आयंमोननाव आयं माने जोंहानि आइनि बिखुनजोनि न'आव आरोना मामि फैद' माबार गाखो दे रावबो गैया नामा नै रुवान्थि नांगौ आरो रुवान्थि थानो फैबाय नै